जेव जेव एफआइआर दिनैनि दिनाव बड'लेण्ड बुब्लिनि सायाव गोबां जिल्लायावनो एफआइआर होजादों दिनै बिथांमोना आं दसे समनि उनाव माने मोनसे जायगायाव दिनै बिथांमोना एफआइआर होजाखो बेखौ आं सिरियाल भाबै भिडिअ होलांगोन आरो दा नायलांबानो जाबाय नोंथांमोना दिनै प्रमद बर' बिथांनि जेनाखि बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेल बिराद गोग्गो निउस लाबोयो बिथांमोना बिराद मोजां निउस चेनेल आरो बाखनायनांगोन दिनै जायनि थाखाय दिनै बिथांनि चेनेलखौ दिनै एफआइआर होनाय जाबाय रायजो राजाफ्रा हठात माने बिपिएफ दोलोनि मानसिफ्रा दा दिनै बैफोरबायदि निउस चेनेलखौ मा होनगोन रायजो राजाफोर हारिनि गेजेराव बुखावलायग्रा आरो हारिनि गेजेराव गुलाय गुजाय लाबोग्रा बैफोरबायदि मोजां मोजां निउस चेनेला जोंनि बर' जाथिनि गेजेराव गोबां थाबावनांगौ अब्ला माने बे जोंनि बिटिसिआबो डेभेलप जागोन ओमफ्राय बर' रायजो राजाफ्राबो बिराद खौसेयै सोलिबाय थानो हागोन दा बड'लेण्ड बुब्लि नामखौथ' बिराद मोजां लादों फाग्लाफ्रा नङा होमब्ला बड'लेण्ड आरो बुब्लियाव जाहैदों खिन्थु खामानियाल'सो मोजां नङा बिथांमोना नङा होमब्ला खिन्थु नामा बिराद मोजां दा दिनै लाजिनांगौ बिथांमोना आरो बड'लेण्ड होननाय सोदोबखौ बिथांमोना लाबोनो लाजिनांगौ जिहेतु बिथांमोना जाहैबाय बड'लेण्डखौनो सोखावग्रा बे जाहैबाय मोनसे निउस पर्टेल प्रमद बर' बिथांनि दिनै बिथांमोना प्रमद बर' बिथांखौ बाखनायाबानो उफाय गैया रायजो राजाफोर दिनै प्रमद बर' बिथाङा मोनसेबो खामानि मावाखैबाबो बिथांमोना जेव जेव खामानि मावबाय ओरैबायदि डेभेलप जाबाय ओरैबायदि अफिस ओरैबायदि माबा माबि लाबोबाय दैनिक बिथांमोना प्रमद बर' बिथांखौनो बाखनायनांगोन आरो थार सारा बिथांमोननि निउस चेनेला सलिया रायजोफोर दा बिथांमोननि जेनाखि निउस पर्टेल बै निउस पर्टेलाव माब्लाबा नुदों जोंनि बर' रायजो राजाफोरनि मोजां निउस आरो बिपिएफ दोलोआ मोजां खामानि मावनायनि निउस बेफोरखौ नुदों रायजोफोर दा दिनै बिथांमोना जे समनिफ्राय निउसखौ जागायजेनदों बै समनिफ्रायनो बिथांमोना जाहैबाय प्रमद बर'नि जानानै बिथांमोना मोजां मोजां निउस लाबोनाय आरो हाग्रामा महिलारि सारा जेसेबांनाखि उन्नति आरो जेसेबांनाखि मोजां खामानि मावदों अब्लाबो 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा जेबो मावनो हायाखै बे जाहैबाय बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलनि 1 नम्बर बाथ्रा रायजोफोर बेखौ गोसोआव ला दा बैफोरबायदि निउस दा बिनिखायनो दिनैनि दिनाव बिथांमोना एफआइआर होजादों डिजिटेल बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशनजों बिथांमोना दिनैनि दिनाव वार्निं होजादों आरो बिपिएफ दोलोखौ बिथांमोना खावलायदों केसखौ जाहाथे माने उइद्र' खालामो आरो बिथांमोना जाहाथे दायनि थाखाय निमाहा बियो नङा होमब्ला नाथाय आंनि मोनदांनायाव रायजो राजाफोर बड'लेण्ड बुब्लिया प्रमद बर' थासान्दियाव माब्लाबाबो आंनिबा निमाहा बिनाय नङा जिहेतु प्रमद बर' बिथां दं आं दं रावबो जेबो खालामनो हाया हांग्रायानो दं अब्ला बिथांमोना माब्रै निमाहा बिनो दा दिनै बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशन बिथांमोना खावलायबाबो दिनैनि दिनाव बिथांमोना निमाहा बिनाय नङा आरो बिथांमोनहा निमाहा बियाब्ला एस'सिएशना मा खालामगोन मा थांखि लागोन दिनै आं बेखौसो बिथांमोनाव सोंनो लुबैदों रायजो राजाफोर दा बेफोरबायदि निउस चेनेला जुदि जोंनि हारिनि गेजेराव थायोब्ला बेफोरबायदि गुबुंले निउस चेनेला जोंनि बे बिटिसिआव माब्लाबाबो माने मोजां परिबेस फैनाय नङा आरो रायजो राजाफोरखौ मिथिनानै लानाया मोजां आरो दा दिनै बिथांमोनहा प्रमद बर' खिफिनायखौबो बिथांमोना खोनासंनांगौ जायो मा रोखोम खिफिदों मा रोखोम गाबदों बै खिफिनायनि शब्दआ खिज्रेदनायनि खिफिनाय नारैनो खिफिनाय बैफोरबायदिखौबो दिनै बिथांमोना मोजाङै खोनासंनानै लानानै माने निउसाव लाबोनांगौ दा बेफोरबायदि निउस चेनेला मा लाबोनो हागौ जोंनि बर' जाथिनि गेजेराव दा बेखौ सिन्था खालामनांगोन रायजोफोर दा दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा जुदि रायजो राजाफोरनि गेजेराव बेंलायनो खिफिहरबाबो बै निउस पर्टेलफ्रा बुंगोन खिफियाखै होननांगोन आरो जिहेतु प्रमद बर' बिथांखौ बिथांमोना सनमानखौ बासायनांगौ दा बैफोरबायदि निउस चेनेला माने जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव थानो मोना रायजोफोर दा बिनि थाखायनो इउटुब कम्पानियाव कमप्लेन खालामनानै बिथांमोननि जेनाखि चेनेल बेखौ डिलेट खालामनायनि बेबस्थासो लानांगौ रायजो राजाफ्रा सिदा बाथ्रा दा आंनि मथेबाथ' बिथांमोननि निउस चेनेलखौ जोख्रुबजोबबावनांगौसो आरो मानसिफोरखौबो बल बायदि जोगदावलाय जोख्लायलाय जोसोलाय जोसारजोबनांगौ रायजोफोर अब्लासो बैफोरबायदि बिथांमोना माने बुजिगोन आरो दा जिखुनु
दिनैनि दिनाव बिथांमोनखौ बबे बबे जायगायाव एफआइआर होनाय जाखो नोंथांमोना भिडिअ नायलांदो आरो दिनैनि दिनाव डिजिटेल बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशन बिथांमोनाबो मा बुंदों बेखौबो एसे खोनासंनानै लाबानो जाबाय लोगोफोर। हाग्रामा महिलारिनि सायाव जि फट' पस्ट होबाय बेखौ लानानै बिथांमोना निमाहा बिनांगौ होननानै दिनै जोङो जोंनि जे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि मावफुं मेलाव जोङो बे बिथांखिखौ जों आजावदों आरो बिथांमोनजों सावरायदों। जों गावजों गाव सोंखारिनाय आरो सोरखौबा डिफेमेशन खालामनाय उइदाउट एनि इथिक्स बेबायदि चेनेलफोरा पर्टेलफ्रा दिनैहाय जर्नालिजमनि टटेलि स्टेन्डार्ड्सखौ भायलेट खालामगासिनो दङ। पुरा बेसलेस बांद्राय जाबाय, बांद्रायखौ जोंबो सहायनो हाया, बेनि थाखाय जोंबो लिगेल एक्शन लानाय जागोन आरो बेबादि कालचारा दिनैनिफ्राय बेबादिया बन्द जानांगौ आरो निउज चेनेलफोरा बेबायदि खालामबाय थायोबाथाय बेबादि निउज चेनेला डेस्ट्रय जानांगौ। हाग्रामा महिलारि बिथां सारखौ 17 बोसोराव बर' रायजो राजाखौ थगायना सोबख'ना जानायनि फाब आरो स' दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ फोजोबनायनि फाब होननानै बिथांमोना माने बे निउज चेनेलनि गेजेरजों फोसावदों। थारैनो बे निउज फोसावनायनि सायाव जोङो दिनै कक्लाबारि ब्लक इउथ बिपिएफआ बिथांमोनखौ सोंखारियो आरो बिथांमोननि एगेन्स्टआव जोङो दिनै कक्लाबारि ब्लक इउथ बिपिएफआ जोंनि नैबे जोंनि साखाथियाव थानाय जोंनि थाना अर्थात सिमला थानायाव जों बिथांमोननि सायाव जोङो दिनै एफआइआर होबाय। बड'लेण्ड बुब्लि पर्टेल चेनेलनि एगेन्स्टआव जोङो केस होफैदों, एफआइआर होफैदों। जाहोना बेनो मैया मोनायाव बिथांमोनहा जोंनि मानाव गेदेर बिपिएफनि आफादगिरि आरो बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि एगेन्स्टआव गाज्रि कमेन्ट होदों। बिथांमोनहा बुंदों हाग्रामानि उदैयाव अन्थाइ 17 बोसोर रायजो राजाखौ थगायना सोबख'ना जानायनि फाब, स' दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ फोजोबनायनि फाब बेबादि मोनसे गाज्रि कमेन्ट होदों। दा बे कमेन्टनि एगेन्स्टआव जों बिथांमोनखौ सोंखारिदों। बिथांमोनहा दिनै बेबादि सासे महान नेताखौ बेबायदि अपमान खालामनो नाङा। आं दिनै माने सानदों बे मोनसे चेनेला सोरबा व्यक्तिगत मानसिनिसो चेनेल, बे मोनसे पर्टेल चेनेल नङा, व्यक्तिगत मानसिसो। दा ओंखायनो बिथांमोना दिनै पर्टेल चेनेलनि बा माबा मोनसे ससियेल मिडियानि केरेक्टार बे इथिक्सखौ बिथांमोना बुजियाखै। बिथांमोननि एगेन्स्टआव जों केस होदों। बिथांमोननि बे हाबाब जे कार्यकलाप जों दिनै गोख्रों रावजों सोंखारिदों जाहाथे बिथांमोना इयुनाव बिदि खालामा आरो बिथांमोना क्षमा बिथों, राजु हाबाबै क्षमा बिथों। जोङो उदालगुरि एक्स बिएलटि कपारेटिभ ससाइटिया बड'लेण्ड बुब्लिनि बे हाग्रामाखौ जोंनि सारखौ जिबायदियै नंखाय खोथा रायनानै बुंनानै बांसावलाबाय थानायखौ जों सैज्य खालामनो हायैनि थाखाय जों दिनै उदालगुरि एक्स बिएलटि कपारेटिभ ससाइटिया उदालगुरि थानायाव एफआइआर होफैनाय जाबाय। सोर बर' रायजो राजाखौ थगायना सोबख'ना जानायनि फाब आरो स' दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ फोजोबनायनि फाब बिथांमोना बे आरजाथावै बा गनायथावै कन्टेन्ट एबा पस्ट बिथांमोना बड'लेण्ड बुब्लियाव एंगारदों। बिथांमोननि बे पस्टनि हेंथायै जोङो बड'लेण्ड बुब्लिखौ सालबारि जिल्ला बिपिएफ इउथ बिपिएफनि जानानै कन्डेम खालामदों। जाहाथे इयुनाव बिथांमोना बेफोरबायदि आरजाथावै बा गनायथावै बाथ्राफोरखौ बिथांमोननि बड'लेण्ड बुब्लिनि निउज पर्टेलनि गेजेरजों जाहाथे फोस्रावा, बेखौ जोङो जिल्ला इउथ बिपिएफ सालबारिनि जानानै कन्डेम खालामदों आरो सोंखारिदों। जाहाथे बड'लेण्ड बुब्लि रादाब चेनेलखौ जोंनि बिपिएफनि गासै प्रग्रामफ्राव बैकट खालामनांगौ आरो बिथांमोनखौ लेंहरनो मोना। बड'लेण्ड बुब्लिनि चिफ एडिटर बिथांमोननि एगेन्स्टै जों दिनैहाय बग्रिबारि पुलिस स्टेसनाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउथ बिपिएफनि जानानै जों एफआइआर होनाय जादों। सत्रह बोसोर पाब्लिकखौ थगायनानै जानायनि थाखाय उदैयाव अन्थाइ जाबाय होनना बुंदों। बिराद निन्दा होथावथाव बाथ्रा। सोरबा मानसि बेमारबो जानो हागौ, सोरबा लोमजानोबो हागौ। हे बुलिते मोनसे निउज पर्टेला बे रोखोम थार्ड क्लास मन'भाबजों बेबादि निउजखौ प्रचार खालामनाङा।